दोरोङारि बागुरुम्बा मोसानाय आरो बे बागुरुम्बा मोसानायखौ जों दिनै बागुरुम्बा दोहौ बिमुं होनानै जे आसाम सोरखारनि मानिजाथाव जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों जे बागुरुम्बाखौ जे मुलुग दरबाराव फोसावनो थाखाय जे गासैबो बर'नि दैदेनगिरिफोरखौ लानानै बिथाङा सावरायदों, माहारियारि आफादफोरखौ बिथाङा लानानै सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनो जे गिबियै दायथ'खौ होनानै आरो जोङो एक्सपार्ट कमिटि दानानै बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय गभर्नमेन्टनि जे इनिसिएटिभ अफ गभर्नमेन्टनि जे दायथ' लानायाव बे गासैबो हाबाफारिनि जे दायथ' बे आसाम सरकारनि दायथ'नि गेजेरजों जागोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय जोंनि बर'नि जे लाइमोनफोरखौ लाफानानै जोङो मोसाखावरि रिंगु दामसा बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं होनानै जोङो मैयाहाय जोङो गुवाहाटियाव लाबोबाय आरो दिनै बे अरुसजा एबा अर्जुन बगेश्वर बरुवा जे स्टेडियामावहाय दिनै ट्रेनिङा जागायगोन। बियो दिनै 12, 13, 14, 15सिम बाहाय प्रेक्टिसा जागोन आरो जोंना 17 अक्ट'खालि जोङो मानिजाथाव जोङो भारतनि प्रधान मन्त्रि गाहाय मन्त्रि बिथाङा बाहाय नुजाफैगोन गाहाय आलासि हिसाबै। बिथांनि नुजाथिनायाव बे गेदेरथार जे बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनाया जागायगोन। बेनि थाखायनो आं खावलायनो लुगैदों जोंनि गासैबो बर'नि माहारियारि आफादजों लोगोसे दैदेनगिरि आरो दल संगठननि गासैबो दैदेनगिरि, जोंनि बिटिसि सरकार आरो जोंनि बिटिसि हालामाव थानाय आसाम हालामाव थानाय गासैबो हारि माहारिनि दैदेनगिरि, हारिमुखौ मोजां मोनग्रा नोंथांमोनहा बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैनांगौ। जिहेथु दिनै जोङो साबायखर बावनो लुबैदों जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ, जे बिथांनि नाजानायाव जे बे हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ। जों बेनि थाखायनो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै बिथांखौ साबायखर बावो।